जुमाय फिसिनानै जोंहा माइब्रा फिसिनोसै नै जुमाय एरनदों सिर'दाय लोंहाय संफिनांसै नामा बावदों होनबाय फुखारसेयानो जायासै साबुन दोनफिननाया जानो मानो फैबायना नाथाय बाल्थिं फिसा खमद्राय होनहरदों फिसिनायाव लोंगोन माबाबाय जौ फिसिनो नागिरदों आंहा मा होनो माइब्रानि सनाया गोमागोन हनै गामलायावसो सप्तासेजों सोफिनखागोन ना नों संनो रोंगौ गोदै जाबाय पार्सनाल जोबसैहाय सोंनाव गैला टमेट' होआबा होजागौमोन जि मोजां जागौमोन बियो होमबालाय एसे संदेरना होनोसै नामा बैसागु ओहो बैसागु बैसागु ओहो बैसागु बैसागु ओहो बैसागु जुमाय फुदुंनोसै बैसागु ओहो बैसागु नानि फिखानोसै माथो बारा खामाखै ओइ दुफा ओंखामा मानो जादा होखामा होजायो मोजांसै गोखाबा लाबो मा माहिसे रंजाथाव देग्लायनि बैसागुआ बैसागु ओहो बैसागु बैसागु ओहो बैसागु ओहो बैसागु अमाया माबैसेमोनलाय नोंना अमा माबा दंबावोसो बेना एमाव फुनसै एमाव फुनसै नै एसेयानो जायो नालाय जौ फिसिनायाव बिदिनो खावसेनिबो खम होनांगौ एसेनो बाव खय केजि मोनलाय 3 केजि ना 10 केजि खावसेनिबो खम होबाय फुननाया सोरबा लोंनोबा कमेन्टआव खिथाहरहाय बिदिबो दै होयो आरो मारांगौ जा अरख' माबाबा आखाइखौ अरख'बाल माबा थावाबा नोंखौ होखायाखै आं जाम्बिलाय सानबेसेजों लोंजागोन बे होनदो बिदैयानो बयाम 3 दंखायो आंना फिसिनाया ओमफ्राय बेखौ सोदेरबाथ' जा बुरजा जासिगोन नै बैसागुबो फिसिनाबो आरो माबालाबाल मा होनो फिसिनोसै बिराद नस्थ' जाला 10 लिटार माबा आगोलनिबो सोखानाय दं बेजों 10 लिटार जानोसै माइरंआनो सोरबा सोरबा लोंनोबा फैदे जोंनाव नैबेथ' मालाय जि फेदों मैयाबो मैयाखौ खाब्रैसो लोङा नोङो हा टमि जादो जाम्बि गोखामा गोथावसो जाया नहीं नहीं नहीं